जोङो कराइबारि जुबक संघआ गोबां बोसोरनिफ्रायनो बे कराइबारि जुबक संघनि गेलेग्रा फोथाराव जोङो खेला दुला जोङो होबोबाय थादों। उद्देश्यआ जाबाय जोंनि ओनसोलनि गथ' गथायफोरखौ जोङो मानसि दानाय आरो गथ' गथायनि भबिसतखौ जोङो नायनानै बे कराइबारि जुबक संघआ खेला दुलाजोंल' नङा जोङो हारिमु आरो जोंनि थुनलाइयारि बेफोरो जोङो हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थानाय जादों। दा बे हिसाबैनो जोंनि कराइबारि जुबक संघआ रंजालि बैसागोखौ जोङो खुङै देग्लाय नैबे 2026 मायथाइनि जोङो नैबे दिनै एप्रिलनि 29 आरो 30 जों साननैनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागो रुफाथि मायथाइ फोरबोखौ जों खुंदों। दा बेवहाय जोङो जोंनि थांखिया जाबाय जोंनि ओनसोलाव जोंनि कराइबारि जुबक संघआ जि मोनसे गेलेग्रा फोथार दङ बे गेलेग्रा फोथारखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनानै जोंनि गथ' गथायफोरखौ जाहाथे जोङो भबिसतआव मानसि खालामहैनो हायो आरो जोंनि ओनसोलखौ जोङो जौगानाय बिथिङाव जोङो लाबोनो हायो आरो बेजों लोगोसे जोङो थुनलाइयारि बादायनाय जाहाथे जोंनो थांना थानायाव मानसि महरै जोङो सोलोंथाइ नांगौ बे सोलोंथाइखौबो जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो लादों जाहाथे जोंनि उन्दै फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे फरायनायनि बिथिङाव माने दावगालांनो हायो जों बेखौ नोजोर होदों आरो बेजों लोगोसे जोंनि हारिमु जोङो मोनसे हारिया थांना थानोबा गावनि राव हारिमु मोनसे नांगौ जायो। बे हिसाबै जोंनि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय नैबे सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ फोरबोजों जोङो हारिमुखौ जोङो लाफादों। उद्देश्यआ जाबाय जोंनि हारियाव जोंनि कालसार जिथु जोंनि रंजानाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेफोर गासै बिथिंखौ जोङो नैबे रुफाथि मायथाइ फोरबोजों जोङो बेफोरखौ लाफादों जाहाथे बियो जोंनि बर' हारि बा जोंनि हारिजों मोनसे फैफानाय कालसार बे कालसारा जाहाथे थांनानै थाबाय थाथों आरो जों बर' हारिया जेसेबांखिनि थांनानै थाबाय थाया मानो जाहाथे बे कालसार हारिमुफोराबो जाहाथे थांनानै थाथों जों बेखौ नोजोर होनानै जोङो बे हाबाफारिखौ लाफुंदों आरो जोंनि उन्दै गथ' जोंनि फरायसा फरायसुलिफोरा फरायनाय बिथिंजों कालसारजों स्पर्ट्सजों गासैबो बिथिङाव जाहाथे दावगालांनो हाथों जों बेखौ नोजोर बोनानै जोंनि नैबे रुफाथि मायथाइ फोरबोजों नैबे हाबाफारिखौ जोङो लाफुंनाय जादों। बेहाय जोङो हारिमुनि आयदायाव जोङो मोसानायजों लोगोसे जोङो बैसागुरि मोसानाय बैसागो जावजा मोसानाय लोगोसे मेथाइ हिसाबै बैसागो गोदान मोसानाय मेथाइ खननाय बैसागो खुगा मेथाइ खननाय आरो बेजों लोगोसे जोङो मा होनो बैसागो गेवलां जों बेफोर हाबाफारिखौ जोङो लाफुंनाय जादों जाहाथे जोंनि हारिमुआव जिमानखिनि जोङो दामनाय देनाय गैया मानो जेरै खाम सिफुं सेरजा जथा बेफोरखौबो जाहाथे जोङो उन्दै गथ'फोरा बाहागो लानायनि गेजेरजों गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनायनि गेजेरजों जाहाथे सासे रोंगौथि जाहैनो हायो जों बेखौ नोजोर बोनानै नैबेफोर हाबाफारिखौ नैबे रुफाथि मायथाइ फोरबोजों जोङो लानाय जादों।